home quarantine tongai rokno Dokhin Gokulnagar IPFT committee rok mairung baknani phalai tongo Dokhin Gokulnagar hisare jagani nogborok rok quarantine mo tongai ma tongbaisa Warkha. Sini party top take ni mansi. Koksana. Koksana. Oke. Sini belakeno hamai maru am. Sini Dokhin Gokulnagar Regional IPFT joto tangphang rokno जों साइमांगा थांनाय 21 तारिखआव चिन्ताखौ उज्जवल मुम्बाइनि हयते नखौ फायसकायजाक टेबिनि ट्रिटमेन्टनि बिथिं टेबिनि पजिटिभ केस कोभिड-19 मानजागमानि बागै बहम आगरतला तलां थाका ते आफुरन हयते जों गोबांमा प्रशासन एबा भिडिअ रक बाय कक सालायनायनि बिथिङाव प्रशासन हयते कुनु सुबा मुंमानिया ते चिनि जों खोनागावा जागावा चिन्ताखौ उज्जवल संनो खंखा आज पर्यन्त तिनि कयतारि कायताव दिनै प्राय 26 থেকে 27 तारिख दंखा बनर कोनो सैनिटाइजार खालायजाय गया कोनो स्प्रे खालायजाय गया ते बरक सरकारनि कोनो फेसिलिटी मानिया हंकै बरक दिन मजूर दिनै आजिखे दिनै चानाय अमहाय नगो माइखरे ते सरकारनि मुंसा सेबखामायनि बागै बरकनि बेलायखिनो क्राइसिस फायसकायजाक ते अबनो खनावै जों चिनि दक्षिण गोकुलनगर अञ्चलनि अंगै जों तंमानि अंगै जों बरकनो चामुंखिजा सुबानन फायजाक माइरं ते सोयाबिन थक ते मौसम बेरमा माहाय रखाय जों जे हम क्वारन्टाइन दंनाय रखनो सुबानान बागै जों दिनै चिनि अञ्चलनि अंगै जों फायसकायजाक आं अबनो सानामो जों चिनि त्रिपुरा सरकारनो हम क्वारन्टाइन सिमेरि तनि माबाय बाहायके बरक थांनाय उल्टाबो थांनानै बागै तनि माने अबो उल्टा थैनाय अमहाय बथाक थाङै दंखा कारण अबो सामुनु मंग्रै जों बाहायके नगो दंमाननाय अनमगा आं चिनि त्रिपुरा सरकार अबनो कय मंग्रिनाय हम क्वारन्टाइन नानै सेकां जों बरक सामुनि सेकां बेबस्था खायरि मांखे बेलखेना हामककनाय अनमगा आं चिनि मंगिया गामि ब्लकनि चिनि भिडिअ सारनाबो अबनो कयनामो जोंगो बरकनो जों गोबां रिक्वेस्ट खालागे बरकनो सामुनि बागै कक सालायके हायफान बरक गसियानि बागै दिनै अ अबस्था फायसकायजाक अनमगै आं चिनि दक्षिण गोकुलनगर अञ्चलनि जत तांफां IPFTनि तांफांनो बरकनो बेलखेन हामाय मारिवो अमहाय जररागो बरकनि खाकवाल बाखि सुबामानि बागै आं फायफिले बरकनो हामबाय आसुना हामबाय